जारिमिनारि जायगा मानो होनबा बेहाय दिनै बर'नि मैखोम आन्दलननि समावनो बे जायगाफोराव रायजो जाबोनाय आरो बे जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय बाथौआरिखौ खौसे खालामनो थाखाय बिथांमोन गोदोनि जेबायदि थानसालि गायसननानै दिनै 33थि बोसोरारि जथुम्मा खुंनो हानाया गमामायैनो बाथौ सिबियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां मेसेज। मानो होनबा बेहाय गासिबो बाहागो लाफैदों आइ आफा आदा बाजै फंबाय बिनानाव आरो बे निसिमा ओनसोलनि सानसुमै आरो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना बेहाय सानथामनि हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लाफैदों आरो धोरोमारि बिथिङाव गोथौयै सावरायनाय लाबोदों आरो सांग्रांथि जादों जाहाथे उननि समफोराव बिनिख्रुइ साबसिन हाबा मावलांनो हायो बिनि सायावबो बिथांमोना गोथौयै सावरायनाय जादों। नोंथांमोननि दाथ' बिराद मोजां मानो होनबा बे दिनैनि समाव जाबायदि दुलाराय बाथौ गौथुम आरो बे कर्डिनेसननि जाबायदि खामानि मावदों बाथौ धोरोमखौ लानानै दिनै बाथौ गोथार सान खुंफुंनायजों लोगोसे आरो नेसनेल हलिडे मोननो थाखाय बाथौ जिम मोननो थाखाय दिनैनि समाव गमामायैनो खामानि मावदों आरो बेजों लोगोसे नेपाल वेस्ट बेंगल बांलादेश इटानगर बेबायदि जायगाफोरावबो दिनै बाथौआ दिल्ली बायदि जायगाफोराव जायगा मोननाय बे मोनसे जौगानाय मोनसे फैदों आरो बेनो जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ गेवलांजां खालामनो थाखाय मोनसे संग्राम खालामफिननायनि मोनसे बे मोजां मेसेज आरो बे जोंनि दौरि आसारि दिनै अजाफोर बिथांमोना धोरोम फोसावनाय खामानिफोराव मुखुब जानानै खामानि मावदों आरो दिनै सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावदों ड्राग्सफोरनि सायाव खामानि मावदों लाइमोन आरो माइनावफोरनि सायाव सांग्रांथि मेल खुंनाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दं। बेखौ दिनै जोङो गोथौयै जुदि